गिबिसिनथारावनो मानगोनां आंनि रायजो राजा बिदा फंबायफोर आरो आंनि लोगो फल'वार नोंथांमोन, दिनैनि भिडिअ लाबोनायनि खारनानो जाहैबाय आं दिनै बे लावथि पिकनिक स्पटआव सफैनानै दङ। दा बेखायनो एसे भिडिअ बानायनोसै होननानै आं बानायनाय जाहैबाय। दा आङो बेवहाय जायगायाव फैनानै नुफैदों मा सिगांनि बायदि जे पिकनिक जानाय जायगा रेडि खालामोमोन, सिगांनि बायदि जायगा बायदि नंला, नै अनेक सोलायबाय। देग्लाय जेबो पिकनिक जानायनि सुबिदा होआखिसै खोमा सरकारा, दा बेनि थाखायनो जेबो बेवहाय साजायनाय जायाखै, पिकनिक स्पट गैया देग्लाय। दा नैबेनो नै ब्रिजआ, नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि। दा आंबो मिथियाखैमोन बे पिकनिक स्पटआ बेबायदि नामा, जायखिजाया आं फैनानै दिनै नुफैबाय माने पिकनिक जानो जेबो सुबिदा गैला। नैबेलाय नै सिनारिया, सोरबा सोरबा नायनो गोसो दंबा नायलांनो हागोन। बे आं देखायजोबखाबाय, नै बे आंनि बेकग्राउन्डआनो सिनारिया। गामाखालि फैबाय थानाय बोसोराव बे लामाफ्रावनो गासिबो साजायजोबोमोन, पिकनिक जानायनि जायगा कन्डिसना गासिबो जाजोबोमोन बावनो। दा देग्लायथ' गैया, नैबे जायगायावनो गासिबो होजोबोमोन जाहैदों पिकनिक जानायनि जायगा। दा देग्लाय गैथ'वा, दा बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव देखायहरबाय, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जायखिजाया सोरबा बेवहाय फैनो साननाय मानसिफोरबो थानो हागौ, बेनि थाखायनो आं बे आंनि भिडिअनि थ्रुयै देखायहरनाय जाहैबाय। आं नोंथांमोना सोरबा नायनो इन्टारेस्ट दङबा भिडिअखौ बे लावथिनि लकेसननि बागै नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरोखि, दा आंनि भिडिअनि थ्रुयै। दा बेखौनो आं बुंनानै दोनथ'नोसै। बयनिसिमबो गोजोन आरो गोदान बोसोरनि थाखाय गोजोन खौसेथिखौ जासिहरबाय। बयनिसिमबो गोजोन्थों। नैबे लावथिनि ब्रिज, लोगोफोर नोंथांमोना नायनानै लानो हागोन। आं बेनि सोरगिदिं गासिबो देखायजोबगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेनि लकेसना नै बेनो आरोखि, ओरै नांदरबारि दंजोबो, नैबेलाय दालां। बेयो गासिबो कारेन्टजों कारेन्ट होबानो गासिबो बोखोजोबो बे ब्रिजआ। दा नोंथांमोननोबो देखायलांगासिनो दङ। दा जोंबो पिकनिक जानो होनना फैदोंमोन लोगोफोर। दा जोंना बै नुहुरनाय दङ ना, बे नुहुरनायावनो जोंनि पिकनिक जानो जायगा खालामनाया बैलाय हनै नुहुरखाबायना। दा आंबो बेवहाय थांगासिनो दङ, नोंथांमोनहा नायबानो जाबाय। आं दा बे भिडिअनि थ्रुयैनो नोंथांमोननो देखायहरगोन। जायखिजाया बे सेरावनो जों हनै ओरैहाय जोंनि पिकनिक जाग्रा जायगाया। लोगोफोर फैदों जों बिराद बुरजा दङ, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा देखायहरजोबगोन आं आंनि भिडिअनि थ्रुयैनो। जायहा इन्टारेस्टिं दङ नोंथांमोना नायलांनो हागोन बे लावथिनि लकेसनखौ। जायखिजाया नैबेनो लकेसना। दा जायखिजाया आं दा खोन्थाहरबावगोन। दा भिडिअखौ आं दोनथ'बाय, गोजोन्थों बयनिसिमबो। जों पिकनिक जानाय जायगायाव थांगासिनो दं आङो, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे लामाजोंनो मोनहैसिगोन दसेनि उनाव। नैबेलाय बे जायगायानोसै, जोंना हरै थांबावनांगौ सिगांजों। नैबेलाय बेनोसै, मोनबाय। खाथियाव देखायबावगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। नैबेलाय बेनोसै, जिरायनो सोरफ्रा रेडि, नै आलासि फैगोन दा, बे आलासिफोरनो जों जिरायहोगोन। सोर लाबोनानै दोनफैजोबखाबाय, नै नायलांबानो जाबाय। बेलाय नै ओंख्रि ओंखाम संगासिनो दं जोंना, नै बेलाय बेयाव जागोन लाब्रा ने। नायलांनो हासिगोन, नै जोंनि पिकनिक जाग्रा जायगा बावनो पिकनिक जानो फैदों जों, नायलांदो।